हाग्रा बिफाननि गोख्रों सेबनायाव गंनै बाला बजाय डाम्पार गारि हमदों। उदालगुरि माजबाद ओनसोलाव हाग्रा बिफाननि गोख्रों सेबनाय आयेन बेरेखा बाला बजाय गारि हमदों उदालगुरि माजबाद हाग्रा बिफाना। उदालगुरि हाग्रा मावख' जयन्त कुमार ब्रह्मनि बानजायनायाव हमो आयेन बेरेखा बाला बजाय डाम्पार गारि। उदालगुरिनि रौता आरो कपाटी ओनसोलाव आयेन बेरेखा बाला बजाय डाम्पार गारि हमो बिफाना। AS25EC 7420 आरो AS25FC 4552 नम्बरनि गंनै आयेन बेरेखा बाला बजाय गारिखौ हमनो हायो उदालगुरि हाग्रा बिफाना। मख'नो गोनांदि गनायथि गैयाजासे सान हर बाला रोगाबाय थायो होनना मिथिनो मोननाय जादों डाम्पार गारिजों। लोगोसे बे समाव उदालगुरि हाग्रा बिफाननि गोख्रों सेबनायाव हमनो हायो आयेन बेरेखा बाला बजाय डाम्पार गारि।